welcome to my YouTube channel. So guys, नोंथांमोनखौ आंनि बे YouTube Z.X.BodoVlog YouTube channel गासैखौ बरायहरनाय थाबाय. So guys, दिनैनि ब्लगआ जोबोद इन्टारेस्टिं जानो हागौ आरोना guys, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो. So guys, बिदिब्ला ब्लगखौ जागायनोसै. So guys, जों दा हासानि बारियाव बन खावबाय दा आरोना guys, नैबेखिनिखौ लाबोनानै दोनफैबाय आरोना guys, जों दानखांनानै. ओमफ्राय नैबेजों नायनो हागोन नोंथांमोना नै बारियाव नैफोरबो गोमोन कारजि फिथाइ दं. दा जों बेखौ खाना लांगोन आरोना गाइस, जों सिखाव खावना लांगोन आरोना. नै नायनो हागोन गोबां दं गाइस, नै सिरिनाबो दं गाइस. नैबेजों जों दा बारियाव हाबजेनबाय आरोना गाइस. गाइस नै बे दानबाय आरोना, दानबाय थादो गाइस. गाइस नै मालिकआ दा खोनाबा होसोबोगोन आरोना गाइस, बेखायनो जों स्रि दानखोमागासिनो गाइस. नै दानदो गाइस. दाय होसोबोबा बैजों खारनांगोन गाइस. जों दा बन फिसा दङ आरोना. So गाइस, जों मागोनि थाखाय खावदो आरोना गाइस. मागोआव अर सायनांगोन ना, फिथा खावनांगोन गाइस, अमा बेदर एवनांगोन गाइस. बेखायनो जों दा खावनो फैदो आरोना बारियाव गाइस. नोंथांमोना दा नायनो हागोन नैबेहाय नेवलाय गाथा दं आरोना. नै गाइस, नैबेहाय हाबना थायो आरोना गाइस, नै बारियाव गाइस. बेहाय नेवलाय दं आरोना गाइस. जों दा बनखौ जाब्बाय थादों आरोना गाइस, नै दाननानै नैबे थानायफोरखौ गाइस. थ' जाबनानै लांसै आरोना गाइस. नैबेहाय मानसि खावनाय दं आरोना गाइस. नै नायनो हागोन, नै जों दा बन दानबाय थानाय खाथियावनो मानसि सावनाय दं आरोना. नै गाइस, नै गाइस मानसि सावनाय दं आरोना गाइस. जों बे खाथियावनो नै बेजोंहाय जोङो बन दानगासिनो गाइस. जों बन खावनो फैदो, बन खावनो नै दानगासिनो आरोना गाइस. नै माबायदि जायो गाइस, बेखिनियाव मानसि खावनो आरोना गाइस. जों दा गोबां गिथावना जायगायावसो दंफैयो आरोना गाइस. नैबे बेजोंहाय मानसि सावनाय दं, बेजोंहाय जों बन दानगासिनो दं आरोना गाइस. So गाइस, जों दा बनखौ आरामसे पार खालामनानै लाग्रोनि आरोना गाइस. नोंथांमोना नायदो आरो जों दा बनखौ पार खालामना लानि गाइस. गासिबो नै बना सु गोजा आरोना गाइस. दा मालिकआ नुहुरनो हानाय, जों दा आन्दो थाना दानखोमागासिनो आरोना गाइस. So guys, Malika rayor darna guys. Ignore Malika matorde guys. Malik pede kada guys, kada. Oi. Guys, wow, for it.
guys, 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 Malik fighter nih guys, guys, Malik, guys, guys, oh my god, tinggi berapa guys? dah hayo, ngedoainnya bere bahasa nunia जों दा फैफिनबाय आरोना guys जों दा bere bahasa सावनो थाखाय guys नोंथांमोना आङो दिन्थिना होनि नोंथांमोना नायनो हागोन नै बेजोंहाय guys नै बेवहाय आरोना bere bahasa guys जों दा बेखौ अर लागायना होगोन आरोना guys ओइनो बेरे दं guys ओंखारदों मासे guys आं दाहाय बेखौ अर लागायना होसिगोन आरोना guys नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांदो So guys जों दाहायो बेरे खावनो थाखाय नैबेखौ जुगुन्दै होनना बुङो बेखौ बानायनानै लाबाय लोगोसे अर लगायनो थाखाय नैबे साइकेल टायार गाइस आरो नैबे गन गोलाव बेरे बासाखौ बोरै खावनो थाखाय लानाय जादों आरोना गाइस जों जाहाथे बेरेनिफ्राय जोजानो बासियो बेनि थाखाय गाइस जों आं लाग्रोनि नैबेहाय गाइस नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांदो guys आं दा नै लागायग्रोबाय आरोना guys बे थानो हाया आरोना guys आं दा अरखौ लागायना फैबाय guys ओरैबायसा ओंखारदों guys नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ guys बेखायनो आं बेहाय लागायना फैबाय आरोना बाहाय गोजानाव guys गोबां बेरे ओंखारदों guys आंथ' मोखांखौनो दिन्थियाखै अर खावख्लुबनासो दंमोन guys wow danger guys
Zina berna guys ni behai guys. Wah danger bustu guys birat sabai. So guys behai seka गासिबो थाबोजोबबाय guys आं दा बेखौ लायफिननो थांनांगौ guys. Oh my god. खरस जाजोबबाय guys. A few moments later. So guys जों दा जोजानिबाबो नै लाबोथारबाय आरोना guys नि गिबा करे guys नि guys दा बेखौ सावनानै बखनांसिगोन guys. Guys ini beri mai guys ini naik ini nonton sini kebun beri mai dengar na guys. Ya, sini tuh mar beri me. Guys ini beri mai dengar na guys. Oh guys ini guys 1 kilo sebenarnya na guys ini. Ini pulang gitu. Kasih lah kasih. Coba. Guys ini ya na guys ini santri dan yang guys ini. Oh my god video ulang air na guys ini hanon. Ini guys ini mana? Mati. Ini. 같이 먹어. 예. 맹. Jaga se naik tam kiri ke bawah karena guys. So guys दा बेखौ अराव सावनांसिगोन guys बख'नो थाखाय. So guys नै फाइनालि बेरे एवनाया मोनबाय आरोना guys. आं बेरे एवनायखौ दिन्थिनो हायासै guys. नै दा मोनखांनायसिगो दिन्थिनो हाबाय guys. नै दा बेखौ जानोसै guys. एकदम बारे सानायजों लाबजोंनो guys भिडिअखौनो बानायनो हायासै आरोना guys. दा आं मोनखांनायखौ दिन्थिनो हाबाय guys. दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन guys. बेखिनियावनो आं दोनथ'नो सानबाय आरोना guys. आङो गोबां प्रब्लेम मोनगासिनो guys बेरे जानाया प्रब्लेम होगासिनो guys. बेखायनो आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरोना guys. अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो हादो guys आरो कमेन्ट खालामथार आरोना.